खुलुमबाय नोंथांमोनखौ भॉइस ऑफ बोडोलैंड चैनलाव बयखौबो बरायबाय। दिनैनि मोनथिनो गोनां खौरांफोरा जाबाय फैबाय थानाय आसाम विधानसभा बिसायख'थियाव BPF दोलोआ BTCनि गं 15टा समस्तिनि गेजेराव गंबेसे समस्तियाव बिसायख'थि गेलेगोन बेयो रोखा जाबाय। हाग्रामा महिलारी बिथांनि दैदेननाय BPF दोलोआ NDA जों लोगो जानानै BTCनि गासै गं 11टा समस्तियाव बिसायख'थि गेलेगोन। बेनि अनगायै आद्रा थानाय गं 4 BTCनि समस्तिखौ BPF दोलोआ BJP दोलोनो हगारना होनाय जाबाय। बे बाथ्राखौ मैया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिल्लीयाव लानाय जथुम्मायाव सावरायलायनायनि उनाव फोसावना होयो आरो बिजाथिफोरनि फारिलाइखौ फोसावनो थाखाय सावरायलायनाया सोलिगासिनो। गाबोन मोनानि 7 बाजियाव मिटिं लाखांनायनि उनाव NDA नि बिजाथिफोरनि फारिलाइखौ फोसावना होगोन होनना गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायना होयो। मख'जाथावदि फैबाय थानाय बिसायख'थियाव NDA एलायन्सआव BJP, AGP आरो BPF गंथाम दोलोआ लोगो नांनानै बिसायख'थि गेलेगोन। AGP दोलोनो गं 26टा मासि हगारना होनाय जादों। BPF नो गं 11टा आरो आद्रा थानाय बियाबफोराव BJP दोलोआ बिसायख'थि गेलेगोन। बेखौ मैया गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा रोखा खालामना होयो। बर'नि बयजोंबो सिनायजानाय फेस्ला फावखुंगुर लोगोसे मेथाइ खनगिरि प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङा पस्क' रेप मुंनि गावनि गोदान मेथाइखौ पस्क' आयेननि सायाव बानायनायनि थाखाय आयेनारि जेंनायाव गोग्लैनांगौ जानानै फैदों। समाजाव मुगैजाथाव आरो आयेन बेरेखा पस्क' रेपनि मेथाइ खननायनि थाखाय प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङा गिदिर खौरां बिजों नेशनेल मिडियाफोराव बिथांनि हेंथा खौरां फोसावनायखौ नुनो मोन्दों। मख'जाथावदि पस्क' आयेनखौ उन्दै गथ'साफोरखौ जिनाहारि आरो आथोनारि गाग्लोबनायफोरनिफ्राय रैखा खालामनो थाखाय आरो जाथाय खालामग्राखौ गोख्रों साजा मोनहोनो खमैबो 10 बोसोर जेलनि साजा होनो थाखाय बे आयेनखौ दिहुननाय जादों। बिथांनि मेथाइया समाजाव उन्दै गथ'फोरनि आथोनारि रैखाथिखौ लाजि फोनांनाय जादों। लोगोसे बिथांनि मेथाइजों समाजाव लाइमोन नायगिरिफोरनि सायाव गोहोम गोग्लैनो हागौ। बेनि थाखाय बिथांनि हेंथा समाजारि बिजोङाव राहा लानो नांगौ होनना गोबां सुबुंफोरा खावलायनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे बर' हारिमु आफाद आरो आसाम पुलिसखौ बेनि सायाव नायबिजिरनो थाखाय गोबां सुबुंफोरनिफ्राय खावलायनायखौ नुनो मोनगासिनो। जाय समाव जोंनि बर' रायजो राजाफोरा जोंनि बर'नि आंगो गंनै राजखान्थि दोलो BPF आरो UPPL खौ खौसे जानो लुगैनायखौ गले गले फोरमायबोबाय थादोंमोन। नाथाय गोबां खेब सावरायसेयावबो मानो थाखाय आरो सोरनि थाखाय बर'नि गंनै राजखान्थि दोलो UPPL आरो BPF आ खौसे जानो हायाखै बेनि सायाव गुवारै अन रेकर्ड बुंफ्रुजोबनानै होदों BPF नि दैदेनगिरि इमानुएल मुसाहारि बिथाङा। थांनाय 2020 मायथाइनि BTC बिसायख'थियाव BPF आरो UPPL दोलोआ खौसे जानानै सोरखार दागोना 100% थि जाखाबायमोन। प्रमद बर' बिथाङा डिप्युटि चिफ आरो हाग्रामा महिलारी बिथाङा BTC नि चिफ जानो थाखाय थि खालामखाबायमोन। नाथाय गेजेर ससेयावनो बिश्वजित दैमारी आरो चन्दन ब्रह्म बिथांमोना BPF आरो UPPL नि खौसे जानायखौ फेलें खालामदोंमोन होनना BPF नि दैदेनगिरि इमानुएल मुसाहारि बिथाङा बुंफ्रुजोबनानै होदों। बिश्वजित दैमारी आरो चन्दन ब्रह्म बिथांमोना UPPL आरो BPF दोलोआ खौसे जानायखौ माब्लाबाबो लुबैया। BPF आरो UPPL खौ खौसे जाजानानै सोरखार सालायनायनि सिमांखौ बिश्वजित दैमारी आरो चन्दन ब्रह्म बिथांमोना सिफायनानै होदोंमोन। जायनि थाखाय 2020 मायथाइयाव UPPL दोलोआ BPF खौ गारनानै BJP जों लोगो जानानै सोरखार दानांगौ जादोंमोन होनना इमानुएल मुसाहारि बिथाङा फोरमायना होयो। फैबाय थानाय आसाम विधानसभा बिसायख'थियाव UPPL दोलोआ NDA निफ्राय ओंखारनाया रोखा जाबाय। फैबाय थानाय बिसायख'थियाव UPPL दोलोआ हारसिङैनो BTC नि गं 15टा मासि आरो BTC नि बाहेराव मोन 6 समस्तियाव गासै गं 21टा बियाबाव UPPL दोलोआ बिसायख'थि गेलेसिगोन होनना UPPL दोलोनि लोगो आफादगिरि डक्टर आरएन सिंहा बिथाङा मैया रोखा खालामना होबाय। UPPL दोलोआ मा जाहोननि थाखाय NDA खौ नागारखो बेफोरनि माखासे जाहोनफोरखौ बिथां UPPL नि लोगो आफादगिरि डक्टर आरएन सिंहा बिथाङा फारि फोरमायनानै होदों। जुदि NDA जों थायोब्ला जोंनि फिसा हारि माहारिफोरा जोबोद खहा जागोन। NDA आ जेब्लाबो ST, SC आरो OBC फोरनि थाखाय रिजार्भेशनफोरखौ बोखारना होनो नाजागासिनो दं। लोगोसे NDA नि खामानिया हिन्दु मुस्लिम खालामनानै थासारिखौ दुंहाव खालामनाय, हिन्दु आरो खृष्टानफोरखौ बोखावनो नाजानाय बेफोर माखासे RSS नि एजेन्डाफोरनि थाखाय UPPL दोलोआ NDA जों गोरोबनो हायाखै। जायनि थाखाय UPPL दोलोआ NDA निफ्राय ओंखारनाय जादों होनना बिथां UPPL नि लोगो आफादगिरि डक्टर आरएन सिंहा बिथाङा फोरमायनानै होयो। लोगोसे UPPL दोलोआ फैबाय थानाय बिसायख'थियाव BTC नि गं 15टा मासियावबो गेलेगोन आरो BTC बाहेरावबो मोन 6 समस्तियाव गेलेनायनि सायाव सावरायगासिनो आरो गासै मोन 21टा समस्तियाव UPPL दोलोआ हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन होनना UPPL दोलोनि लोगो आफादगिरि डक्टर आरएन सिंहा बिथाङा मैया फोरमायनानै होयो।
BTC सेक्रेटारियेटखौ बुख्रुबहैग्रा UPPL दोलोनो सोर भट होबावनो एसेम्ब्लिखौनो बुख्रुबहैजोबखाबाय आरो दालाय मानो थाखाय बिसायख'थि गेलेनो फैदों बेसेबांखि गिदिर दैदेनगिरिफोरा बिसायख'थि गेलेया मानो रावबो UPPL दोलोनो भट होनाय नंखाला बे बाथ्राखौ बुंदों BTCनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय BTCनि गासै मोन 15टा सिटनि गेजेराव मोन 11टा सिटआव BPF दोलोआ बिसायख'थि गेलेगोन जायनि थाखाय बिजाथिफोरनि मुंनि फारिलाइखौ गाबोन बेलासि नङाब्ला 20 तारिखनि मोनायाव होनाय जागोन होनना BTCनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा फोरमायना होयो लोगोसे BPF दोलोआ रावबो बेरेखा दोलोआनो गैया बेनिखायनो देरहानाया रोखा होनना बिथाङा बुङो प्रमद बर' बिथाङा बर' हारिनि थाखाय बायदि गोबां खामानि मावगोन होनना बुङो नाथाय दिनैसिमबो जेबो खामानि मावाखै होनना हाग्रामा महिलारी बिथाङा बुङो लोगोसे प्रमद बर' बिथांनो गादिल' नांगौ दायो MCLAबो जाना दंखायो MPबो जाहैबाय आरो MLAबो जानो बिसायख'थि गेलेनो नागिरबावदों गासैबो मासिखौनो प्रमद बर' बिथाङानो लाजोबो रावबो गुबुन दैदेनगिरिनो खाबुखौनो होआ प्रमद बर' बिथाङा गावनिल' सानो होनना हाग्रामा महिलारी बिथाङा बुङो लोगोसे मैया तामुलपुराव BPF दोलोनि जथुमायाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारी बिथाङा तामुलपुर बियाबनि सायाव NDAनिफ्राय BJP दोलोनि बिश्वजित दैमारी बिथाङा गेलेगोन ना BPF दोलोनिफ्राय गेलेगोन बेनि सायाव फाइनाल जाथ'वाखै होनना फोसावना होयो नाथाय हाग्रामा महिलारी बिथाङा NDAनिफ्राय तामुलपुर बियाबाव बिजाथि फसंगोन होनना फोरमायदों जायनि थाखाय BJP दोलोनि बिश्वजित दैमारी बिथाङा गेलेगोननि सान्सआ बांसिनखौ नुनो मोनहरदों MLA MP MCLA जानाया आंनि सिमां नङा दोलोनि थासारि आरो बिबानखौ नायनानैसो MLA बिसायख'थियाव बाहागो लादों बे बाथ्राखौ बुंदों BTRनि बारग' गाहाय प्रमद बर' बिथाङा दाखालि UPPL दोलोनिफ्राय गिबि खोलोबनि बिजाथि फारिलाइखौ फोसावखांनायनि उनाव प्रमद बर' बिथांखौ तामुलपुर बियाबनिफ्राय बिजाथि मोननानै तामुलपुरनि UPPL दोलोनि रायजो राजा बिथांमोना प्रमद बर' बिथांखौ बरायो बेयावनो बाहागो लानानै प्रमद बर' बिथाङा बुङोदि UPPL दोलोआ गासै BTCनि 15टा सिटनि गेजेराव 15टायावबो बिसायख'थि गेलेगोन बेनिनो आद्रा थानाय सिटफोरनि बिजाथिनि फारिलाइखौ दिनै नङाबा गाबोननि गेजेराव फोसावना होनाय जागोन होनना प्रमद बर' बिथाङा फोरमायना होयो लोगोसे आंनि थांखिया MLA MP MCLA जानाय थांखि नङा UPPL दोलोनि थासारि आरो बिबानखौ नायनानैसो बिसायख'थियाव बाहागो लानो ओंखारदों होनना बिथाङा बुङो लोगोसे गासै बड'लेण्डनि 26टा हारि माहारिफोरनि खामानि मावनो थाखाय आरो हारि माहारिनि जेंनाखौ पार्लियामेन्टआव लांनो थाखायसो बिसायख'थि गेलेदों होनना प्रमद बर' बिथाङा बुङो लोगोसे दायो UPPL दोलोआ हारसिं जाबाय UPPLआ सोरखार बानायनायाव कंग्रेसजोंबो आरो BJPजोंबो थांनो हागौ बेनि सायाव सावरायनाया सोलिगासिनो होनना BTCनि बारग' गाहाय प्रमद बर' बिथाङा बुङो बाथौ आश्रम बाथौ मन्दिर आरो गिर्जा बायदिफोराव माखासे दुथां आखुनि सिखावफोरा मन्दिरनि दामग्रा देग्रा दान होनाय रां माइक स्पिकार आरो बायदि बाथौ थानसालि आरो आश्रमफोरनिफ्राय मुवा बेसादफोरखौ खावनानै लांनाय जाथाय जानो मोनदों बेबायदि खनसेयैनो दाबनै जायगायाव बेबायदि गोथार धोरोमारि थानसालिफोरनिफ्राय खावना लांनाय जाथाया जादों गिबियाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 3 नं गेजेर आमुगुरि गामिनि बाथौ थानसालियाव थानसालिनि मुवाफोर दामनाय देनाय आगजु स्पिकार आरो माखासे दाननि रांफोर खमैबो 50,000निबो बांसिन खहा जानो गोनां जादों होनना 3 नं गेजेर आमुगुरि गामिनि बाथौ थानसालिनि दैदेनगिरि बिथांमोना फोरमायो थिग बेबायदिनो आरोबाव मोनसे जाथाय सान्तिपुर हालामनि निज्लागुरि बाथौ आश्रमावबो बायदि आश्रमनि मुवा जिनिसफोर दामनाय देनाय स्पिकार माइक आरो माखासे दाननि रांफोरखौ दुथां सिखावफोरा खावनानै लांदों होनना आश्रमनि सोद्रोमा बिथांमोना फोरमायदों बेनिखायनो गोबां खहा जानायनि थाखाय दानि BTC सोरखारा मदद खालामनांगौ होनना बिथांमोना खावलायहरो प्रमद बर' आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोना जेरैबायदि आंनि गुरु थिग बेबायदिनो हाग्रामा महिलारी बिथाङाबो आंनि गुरु बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा हाग्रामा महिलारी बिथाङा आंनि सायाव माबाफोर दुखु मोननाय थानो हागौ नाथाय हाग्रामा महिलारी बिथाङा आंनि गुरु हाग्रामा महिलारी बिथाङा पावाराव गैयै समावबो बिथांखौ आं लोगो हमदोंमोन आरो राजखान्थियाव खौसेयै आवगायलांनो थाखाय आं प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारी बिथांमोनखौ खावलायदोंमोन बेनिखायनो बिथांमोनजों आंहा जेबो सुथुर गैया बिथांमोना आंनि सायाव जेखियानो बुङा मानो आं जेबो बुङा थांखिया उदालगुरिनिफ्राय देरहानांगौ होनना दिपेन बर' बिथाङा बुङो बेनि अनगायै माखासे सुबुंफोरा उदालगुरिनिफ्राय खननै खनथामहालागै MLA MP जाबाय नाथाय दिनैसिम जेबो जौगानाय नुवाखै नाथाय आं बेनि सायाव खामानि मावगोन आरो आं लंगायाव थांबा राबन जाया आरो आं बेखौ फोथाया होनना एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुङो दिनैनि रादाबा एसेनोसै बेबायदिनो सानफ्रोमबो गोनां खौरां मोनबाय थानो थाखाय भइस अफ बड'लेण्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय थेंक इउ